सालांसै नै मबाइला गोदान नामा? गोदान नोंनावहा गोदान बायनानै होथारो बिहावा मालदार नालाय ओंखायनो मबाइला गोदान नामा होनो आइफन 15 सो आंना आइफन 15 everyone welcome back to my channel आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन होनना लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बान भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि थ' सनाफोर दिनैबो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायदोलाय आरोना सनाफोर आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज बे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरो मोनसे कमेन्ट हरथार आरोना सनाफोर लाइक खालाम थ' नायलांबाय था दिनै भिडिअखौबो मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना सनाफोरथ' नायलांबाय थादो नै जोंना सनाया मेथाइ जानानै मेंख्लं ख्लं आंना फिसाया मेंख्लं ख्लं मा जादों मा नाम जादों आंनि फिसायानो मेथाइ जानानै नालाय मावजि जाबाय नों केट जाबाय सना केट थफ्ला थफ्लि लानानै ओंखारलायबाय आरोना सनाफोर फुंनि डिउटियाव नै थांनोसैलाय नै सासेया थांगोनसै जों स्कुलाव लायबाय आरोना बेरे फुंजानि बिराबानो उफाय गैया दोनलांग्राबो गैया जाहैबाय फुं बेरायनो मोनो मोजां मोनथारो आरोना फुं बेरायनो मोनो बेनोसै ना फिसाखौ स्कुलाव दोनलांथावथावनो फिसाजोखौ स्कुलाव सोनानै फैबाय नै बेरायफैलायबाय बेसे न'आव थानो आरोना फिसा खामानि दं बिहामजोजों फैलायबाय आरोना सासेया नै लोमजादों आंना फिसौआनो ओरै नाहरनाय नै सनानै बाबाया नाहरबाय नै आइसक्रिम नै देरसि बे थाया माथो बेहाय बनानै होलायलायदों बिबाजैया थाया माथो बेलाय मेगि जाबावो दिनै मेगि जाबावदों ओहो ओरैनो रुनानै होदां गियाना लोमजादों नै गियाना ना नै बाबाया आइसक्रिम देखायबाय नै बाबाया नै आंना नै सासेबाव फिसौआ आंना नै सिख्ला देरथारबाय ना आबै दे मा क्लासाव मोनखो खोन्थाहरदो दे क्लास 4 दे ओरैनो खोन्थाहरनांगौबो दा गारां फाहामलायदोंना दे आबैनि भिडिअखौ नायनो थिनदो बयखौबो नोंनि लोगोफोरखौ दिदि आबैनि भिडिअखौ नाय होनदो बयखौबो दे लाजिबायसो गावहानो इउटुबार ओमफ्रायो गावहाबो इउटुबार आंना फिसौआ आरोना इउटुब चेनेल दं बेनाबो लाजिबायसो नै बिबैनियाव रायलायनो दादा होनदों आगैया दादा होनदों नोंखौ मालाय दोरसिथाया दादा होनदोंनो दादाखौ होनदों नोंबो होनदों दादा होनदों सोर दादा होनदों आबौ सोर दादा होनदों बे आगैया नोंखौ आगैया होनलाय आव होनलाय आगैखौ दे आव होनलाय दे आव होनदो दे थांसै जोंहा थांसै फैद' थांनो ओंखारबाय थांनोसै अमा लानो नागिरदों अमा बिहामजोनि न'निफ्राय फैबाय ओमफ्राय बिखुनजोनाव ओंखाम जालांसै आरोना नै अमा संनो नागिरदों आङो देहाया थिग नङा नालाय लोमजास्रोदों एसे ओंखायनो फैबाय आङो ओमफ्राय ज' संनानै जानानै फिसाफोरखौ स्कुलाव लायनानै न'आव थांसै आरोना थ' नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम अमाखौनो साराय जानबाय आङो नै ओरैजाय दालि रुबाय फिसाया बिबैजों बाजादों नै मालाय अमाखौ एवबाय आङो नै अमाखौ होसनबाय आङो दालिबो समबा होखाबाय आरोना नै दालियाबो जाबाय एबार नै बेदरखौ एवगासिनो दं ओमफ्राय लाफा भाजा एवनोसै बे मोनजोब्बा जोब्बाय आंना ओंखाम ओंख्रिया नै लाफा मैद्रु ओरै दालि ओमफ्राय नैबे अमा मोनजोब्बाय ओरै ओंखाम जाननानै होबाय आरोना देरहा गलायबाय मोनखां गलायबाय एबार फिसाफोरखौ लायनानै बारिबाय आरोना फिसाफोरखौ लायनांसिगौलाय रुवाथिफोर नालाय उफाय गैया नै सासेया
ना फिसाखौ बिबै फाग्लिया मा अबस्था खालामना दोनखो नायलाय फेन हागिस गानहोबोआखैमोन नालाय बिदि प्लानिं गैयामोन ओंखाम जालांलायनाय ओमफ्राय नायलाय नै बिबथैनि फेनखौ सिहोनानै खाबथानानै दोनबाय आयै आंनि फिसाखौनो बोलो देरसि नों थाथ' दे आबैजों दे आङो आब'मोनखौ दादिखौ लायनानै फैनि स्कुलाव स्कुल गनाय टाइम जाबाय आरोना लायनानै फैगोनसै बिबैजों थालांथ'थोंसै न' गाबखाया बे गाबनाय नंखाया फिसाफोरखौ लायनानै फैगोनसै आरोना गनाय टाइम जाबाय सेटारडे नालाय दिनै थाब गयो 11:35आवनो लानानै फैगोनसै आङो ओंखाम जानोसै ओमफ्राय थांसै सफैबाय आं स्कुलाव ओरै मेन गेटजोंसो हाबदों आरोना आङो फरिखा जागासिनो दङ क्लास गिदिरफोरना सिरि सिंस्र'थार नै गेट नाम्बार 1 जों हाबदों आरोना आङो दिनै सुमना बे जोंहा बिबोनाङा ओरै बे सुमना ओरैसो फैयो नालाय नङाबा दा आन्दायगोन ना जोंनाथ' गेट नाम्बार 2 जोंसो ओंखारोमोन नालाय ओंखायनो दिनै सुमना जे 1 जों ओंखारो ओंखायनो 1 जोंनो हाबबाय आङो 1 जों हाबबा ओरै गोजान थाबाय थारनांगौ जायो आरोना ओंखायनो बायो बिथिं फैनो बिबारफ्रा ओरैबो नै खामसै आरो बिराद डायलग होबाय नै लोगोफोरखौ बेसेबांबा गोबावजोंसो लोगो मोनदों आरोना दिनै सासेया लाजिबावबाय नै फिसाजोखौ लोगो मोनबाय आंहा सासेया खारलांगोरबावबाय सिगाङाव सुमन फैदो दे रायलायदो आंनि लोगो सुमननि लोगोखौ देखायनांगौनो नै दे मा नाम खोन्थादो दे मोजां खोन्था खोनाया ना भिडिअ कल खालामहर ईश्वर होन दे न'आव थांगोनसै जोङो गाबदों आबैजों थानानै गाबदों न'आव सफैबाय बाबा होननानै बिमाखौ लामाथिं थानाय नुबाय नालाय बाबा होननानै लामाथिं लिंबाय थादों नै बेलाय ओंखाम जानोसै नै जोंहा दौगोन आं नै भिडिअखौनो अन खालायाखैमोन आरोना ओमफ्राय ओंखामखौ जानानै देखायगासिनो 이거는 한가 싫어 그래 달리 라브려 왜 얼마나 쓰가 양가 빨리 너는 끝나가 싫어 그래 나는 거 좀 봐. 라드. 다시라 늦었다 ओंखाम जाखांबाय सनाफोर ओंखाम जाखांनानै गय दुमासो सोना लाबाय आरोना खावलायाव नै गय बिराद मोजां मोनो आरोना आंखौ हा दसे थानानै न'आव थांसै आरोना जि रानजोब्बाय खोमा जि सुनानै लामबोदोंमोन आरोना थांसै जोंबो थांसै सनाफोर न'आव थांसै आरोना न'आव जिफ्रा रानजोब्बाय बे आंनाबो खालि जा गोबाव थाफैबाय आरोना फुंनिफ्रायनो 8टा सारियावनो ओंखारदों न'निफ्राय 12टा साराय 12टा जालायलायबाय आरोना न'आव थांसै दसे रेस्ट लाहैनोसै आरोना दिनैथ' सेटारडे टिउसनबो गैया बाय बाय उन्दुदो थांसै जोङो नै माइ हाजोब्बायबो जों दसे गैयैयावनो मालाबानो जिया 8टा सारियाव ओंखारलांदों आरोना आङो ओमफ्राय नै साराय 12टा 1टा जानोसै जा गोबाव बोसोरसे थाहैनाय बायदि मोनलायलायबाय आरोना गारनानै थानो हाया बे न' गेग्रेबबाबो आंनि सनासो आरोना
सनाफोरा आं फिसाजोखौ उन्दैखौ फुथुबाय उन्दुथाराखैमोन आरोना दासो उन्दुफैबाय न'आव सिरि थानानै उन्दुदावग्रा नालाय ओमफ्राय सिरि थानानै उन्दुदावग्रा नालाय ओमफ्राय माने सासे सानै मानसि रायलायबानो उन्दुनो नागिरा आरोना सनाफोर दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै आरो जायफ्रा ब्लग भिडिअ दैलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो आरोना सनाफोर दसेबाबो टाइम होनानै नायदो आरोना मोजां मोनदोंबा अननानै कमेन्ट मोजां हरदोलाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय